दुधनैनि बे जाथायखौ खोनानानै जोङो सरकारनिफ्राय बिथां एमएलए मानाव गेदेर जिरन बसुमतारी आरो आं जोंनि बिटिआर सरकारनि जानानै रिप्रेजेन्टेटिभ जानानै जों नुजाफैदों। खोब दुखु मोनदों जाय जाथाया जाथावनाङामोन। दिनैनि बे 21st सेन्चुरियाव आसामाव सान्थि गायसननायनि उनाव सोरबाया असान्थि सृष्टि खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। जिखियानो जायाथों जोङो दुखु फोरमायनायखौ जों नैबे न'खरनि बिब'निसिमबो हरनाय थाबाय, बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमानिसिम हरबाय दुखु फोरमायनायखौ। लोगोसे जों बेखौनो न'खरनि गागिफोरनिसिम बा गामिनि रायजो राजानिसिम मोनसे जोङो फोरमायथिना होनो नागिरदों। आस्था जोङो होगोन। जोङो सरकार जानानै जोंनि बिटिआर सरकारा बेवहाय बर' अनाबर'नि बाथ्रा गैया। जोंनि बर' फिसाया जानाय हिसाबै जोङो फैनो गोनां जादों। मा जादों मा मादों जों बेखौ उदिस लानो थाखाय बेनि सोमोन्दै जोङो आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायगोन आरो मानब गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया निस्सय बिनि सायाव खोब पजिटिभ राहा लागोन जोंहा फोथायनाय दं। आरो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि प्रेसार होनानै बै दायनिगिरिनि सायाव एक्सन लानो हायो बेखौ जोङो राहा लामा लागोन। दुखुनांथाव बाथ्रा, न'खरा रांखान्थि बिथिङाव खोब लोरबां। जोङो बेखौ सावरायलायगोन। दा बिथांनि न'खराव फिसाजो उन्दै सासे फरायबाय दङ क्लास 9आव आरो सासे फिसाला गेदेर दङ जाय माने दा बेखार जानानै दङ। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो डाइरेक्टलि बेफोरबायदि दा जेबो बुंथ'नो हाया। जों सावरायलायनायनि गेजेरजों मा राहा लानो हायो जों नायगोन। अब्लाबो बिथांनि न'खरनि सारादुनि थाखाय जोंनि सरकारनिफ्राय निस्सय सारादुखौ खुंफुंनायनि थाखाय जों हेफाजाब होनो राहा लागोन। जाथाया बेखिनि ओनसोलावल' जाया, गुबुन गुबुन जायगायावबो जायो। नाथाय बैफोर खाबु फलानफोरनिफ्राय गावखौ माबोरै सांग्रांथि थानांगौ होनना सानो? सिखारिया जेब्लायबो सिखार खालामखानो नाजाखागोन। खिन्थु जोंनि हारिया मानो सिखार खालामजाबाय थानांगौ जाखो? जाय हारिया 7,000 बोसोरनिख्रुइबो बांसिन बे हालामावनो रायजो जाबाय आरो बे हारिया दिनै मूर्ख जानानै थानायनि सम गैलिया, लोंग्लुं जाग्लुं थानायनि सम गैलिया। जोङो सांग्रां जानांगोन। हारिखौ लेखा गोरों खालामनायजों लोगोसे हारिया खौसे जानायनि सम फैदों। नाथाय गोबां मानसिया राजखान्थिनि देवनायाव जोंनि हारिखौ बोखावफ्लेनानै बायदिसिना दुरबलताखौ दिन्थिनायनि जाहोनावनो जोंनि साखाथि फाखाथि जाय जोंनिख्रुइ गोहो गोरासिन गावसोरखौ सानना लायो, बेफोरो माखासे दुष्कृतिकारि हिसाबै जोंनि बेरेखायै खामानि मावदों। जिखियानो जायाथों अब्लाबो दायनिगिरिया दायनिगिरियानोखा। बियो बेवहाय जात पातनि खोथा गैया, हिन्दु मुसलमान बर' अनाबर'नि खोथा गैया। गासैबो दायनिगिरियानो साजा मोनखागोन। बेखौ जों मालाबाबो निमाहा होआ। जोंनि सरकारनिफ्राय जेसेबां हायो जों बेखौ बेब'स्था लागोन। दुधनैनि बे जाथायखौ खोनानानै जोङो सरकारनिफ्राय बिथां एमएलए मानाव गेदेर जिरन बसुमतारी आरो आं जोंनि बिटिआर सरकारनि जानानै रिप्रेजेन्टेटिभ जानानै जों नुजाफैदों। खोब दुखु मोनदों जाय जाथाया जाथावनाङामोन। दिनैनि बे 21st सेन्चुरियाव आसामाव सान्थि गायसननायनि उनाव सोरबाया असान्थि सृष्टि खालामनो थाखाय नाजागासिनो दङ। जिखियानो जायाथों जोङो दुखु फोरमायनायखौ जों नैबे न'खरनि बिब'निसिमबो हरनाय थाबाय, बिथांनि न'खरनि गासैबो सोद्रोमानिसिम हरबाय दुखु फोरमायनायखौ। लोगोसे जों बेखौनो न'खरनि गागिफोरनिसिम बा गामिनि रायजो राजानिसिम मोनसे जोङो फोरमायथिना होनो नागिरदों। आस्था जोङो होगोन। जोङो सरकार जानानै जोंनि बिटिआर सरकारा बेवहाय बर' अनाबर'नि बाथ्रा गैया। जोंनि बर' फिसाया जानाय हिसाबै जोङो फैनो गोनां जादों। मा जादों मा मादों जों बेखौ उदिस लानो थाखाय बेनि सोमोन्दै जोङो आसाम गभर्नमेन्टजों रायज्लायगोन आरो मानब गेदेर चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया निस्सय बिनि सायाव खोब पजिटिभ राहा लागोन जोंहा फोथायनाय दं। आरो जोङो गभर्नमेन्टनिफ्राय माबायदि प्रेसार होनानै बै दायनिगिरिनि सायाव एक्सन लानो हायो बेखौ जोङो राहा लामा लागोन। दुखुनांथाव बाथ्रा, न'खरा रांखान्थि बिथिङाव खोब लोरबां। जोङो बेखौ सावरायलायगोन। दा बिथांनि न'खराव फिसाजो उन्दै सासे फरायबाय दङ क्लास 9आव आरो सासे फिसाला गेदेर दङ जाय माने दा बेखार जानानै दङ। जोंनि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो डाइरेक्टलि बेफोरबायदि दा जेबो बुंथ'नो हाया। जों सावरायलायनायनि गेजेरजों मा राहा लानो हायो जों नायगोन। अब्लाबो बिथांनि न'खरनि सारादुनि थाखाय
जोंनि सरकारनिफ्राय निस्सय सारादुखौ खुंफुंनायनि थाखाय जों हेफाजाब होनो राहा लागोन। जाथाया बेखिनि ओनसोलावल' जाया, गुबुन गुबुन जायगायावबो जायो, नाथाय बैफोर खाबु फलानफोरनिफ्राय गावखौ माबोरै सांग्रांथि थानांगौ होनना सानो? सिखारिया जेब्लायबो सिखार खालामखानो नाजाखागोन, खिन्थु जोंनि हारिया मानो सिखार खालामजाबाय थानांगौ जाखो? जाय हारिया 7,000 बोसोरनिख्रुइबो बांसिन बे हालामावनो रायजो जाबाय आरो बे हारिया दिनै मूर्ख जानानै थानायनि सम गैलिया, लोंग्लुं जाग्लुं थानायनि सम गैलिया। जोङो सांग्रां जानांगोन। हारिखौ लेखा गोरों खालामनायजों लोगोसे हारिया खौसे जानायनि सम फैदों। नाथाय गोबां मानसिया राजखान्थिनि देवनायाव जोंनि हारिखौ बोखावफ्लेनानै बायदिसिना दुरबलताखौ दिन्थिनायनि जाहोनावनो जोंनि साखाथि फाखाथि जाय जोंनिख्रुइ गोहो गोरासिन गावसोरखौ सानना लायो, बेफोरो माखासे दुष्कृतिकारि हिसाबै जोंनि बेरेखायै खामानि मावदों। जेखियानो जाथों, अब्लाबो दायनिगिरिया दायनिगिरियानोखा। बियो बेवहाय जात पातनि खोथा गैया, हिन्दु मुसलमान, बर' अना-बर'नि खोथा गैया। गासैबो दायनिगिरियानो साजा मोनखागोन, बेखौ जों मालाबाबो निमाहा होआ। जोंनि सरकारनिफ्राय जेसेबां हायो जों बेखौ बेबस्था लागोन। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथोलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, निउर'सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्रेन्टारलजिस्ट, निउर'साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।